लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। स' नोंथांमोन भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो नोंथांमोन भिडियोफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोन बेबायदिनो माखासे फैनो गोनां आबुं मिउजिक भिडियो आरो आबुं बर' सावथुननि सोमोन्दै नोंथांमोना मिथिबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोना आं दिनै LNF प्रोडक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय मोनसे आबुं मिउजिक भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय अ सिमां दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे मिउजिक भिडियोखौ नायाखै अब्ला LNF प्रोडक्शन बेनाराव थांनानै बा इउट्युब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ बे मिउजिक भिडियोआव गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों। मिथि आरो मिथिंगा दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोना सानैजों हासबेन्ड एन्ड वाइफबो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो मानोना बिथांमोना बर'फोरनि मुंदांखा एक्टर्सफोर दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडियोनि रिलिक्स एन्ड टिउनखौ होदों महेन्द्र स्वर्गयारी दे लोगोफोर। भकेलखौ होदों SR ड्रेमार आरो जन्मनि बर' दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडियो कनसेप्टआबो SR ड्रेमारनिनो दे लोगोफोर। डाइरेक्शन एन्ड केरिय'ग्राफखौ खालामदों राहुल मुसाहारि दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना बे मिउजिक भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला LNF प्रोडक्शन बेनाराव थांनानै बा इउट्युब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।